आसामाव गोदानै नेशनेल फरेन्सिक साइन्स इउनिभार्सिटि गायसनसिगोन। आसाम सरकारा बे थांखिखौ लाबाय। आसाम सरकारनि केबिनेटआव मोनसे गोदान थांखि लानाय जाबाय। आसामनि गुवाहाटी नोगोराव गोदानै नेशनेल फरेन्सिक साइन्स इउनिभार्सिटि गायसनसिगोन। बिगियान आयदायाव गोदान सोलोंनो गोसो गुदुं आरो गुनगोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गुवाहाटी नोगोराव थाबैनो नेशनेल फरेन्सिक साइन्स इउनिभार्सिटि गायसनसिगोन आरो बेखौ आसामनि केबिनेटआव थांखि लानाय जाबाय। आसामनि सासे सिनियर केबिनेट मिनिस्टार जयन्त माल्ला बरुवाया बेखौ खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों फोरमायनानै होबाय। बुंबावो दि बे गोदानै गायसनजागोन बे सोलोंसालिया माखासे समनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि केम्पासआव सोलिथ'गोन। आसाम सरकारा बे सोलोंसालिखौ गायसननो रोखा जायगाखौबो गुवाहाटी नोगोराव नागिरगासिनो दं। आसाम सरकारा आसामाव फरेन्सिक साइन्सनि फारसे जौगाखांहोनायनि मिजिंआव बे सोलोंसालिखौ गायसननो थांखि लादों होननानै मिथिहोदों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदों ना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360